Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आंहा आरो दिनैबो जालायनोसै गोथावनो स' नोंथांमोननो आं दिन्थिगोन मा जागोन आङो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो जानो मोनसिगोनखाय खुसियानो आलदा जादों आंना जल्दी जल्दी थुदो क्या क्या बनाए हैं आज क्या चिकन गरम है बहुत और मैं सूप पीने वाली हूँ हेलो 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 वाह इतना टेस्टी टेस्टी खाना खा रहे हो आप मुझे भी कल परसों मिलेगा मुझे ले लो स्मेल बहुत अच्छा आ रहा है आप आज सिर्फ रंजिता जी और मैं ही खा रही हूँ और सबनम मैम भी बैठेगी यहाँ पे तो हमारा सेटअप ऑलरेडी रेडी है अभी हम लोग खाने के लिए वेट कर रहे हैं ये सोटे वेजिटेबल्स आ गई है देखिए मत देखोगे ना एम्बैरेसिंग फील हो सूप पहुँचे गोथाव लाओ भाई रहा नहीं जा रहा है सबने में हमारी जल्दी guys दायो जोङो दिनैहाय बीचावहाय बेरायनो थांबावनो नागिरदों मानो होनोबा बरिं थाबाय थानो बादों बेनि थाखायनो अंधेरा होने वाला है अंधेरा कायम जा मोजां सानसेट जाखाबाय नै इस बार मुझे छोड़ के जा रही हो आज ऐसा लग रहा है आज बहुत ही जल्दी से आ गए हैं हम लोग नहीं मुझे अच्छा नहीं लगा ऐसे ड्रेस पहन के आई हूँ मैं देखो ना नहीं So guys, आङो दायो जाखांनानैहाय आरामसे दुगैखांबाय ओमफ्रायहाय दायो आंनावहाय मोननै मोनथामसो पार्सेल फैदों आरोना स' बेखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों आनबक्सिं खालामनानै नैबे मोनथामा ओमफ्रायहाय बेखौहाय आङो दायो नैबे ब्लेडनि हेफाजाबावहाय बख'नानै दिन्थिगोन आरोना नोंथांमोननो दिनै न'का जाबाय आंहा जायै जायैनो मोदोमा जेसांखिनि एसेबाबो खमायदोंमोन बे बारायफिनलायसिगोन आरोना बिराद जाबाय आङो स' बेयावहाय आङो टप एन्ड बटम शेड बिहरदोंमोन आरोना ब्लेक कालारनि
ओमफ्राय दाख्लै आङो ग्रीन कालारनिखौहाय आनबक्सिं खालामनानै दिन्थिदोंमोन एम साइजनिखौहाय ओमफ्राय बेयो जाहैबाय दायो एस साइजनि आरोना स' नै बेयावहाय एडजास्ट खालामनो हानाय स्ट्रेपबो दंखायो आरोना स्ट्रेप माने खाजायो एडजास्ट खालामनो हानाय नै मोजांथार ब्लेक कालारनि गोमाबो ब्लेक ओमफ्रायहाय टपाबो ब्लेक आरोना स' नोंथांमोननो आङो जोबनायावहाय गाननानै दिन्थिगोन आरो लोगोसे बेफोर प्रडाक्ट्सफोरनि लिंकखौहाय आङो डिसक्रिपसनावहाय होनानै होगोन स' देट नोंथांमोना मा मोजां मोनोबा बिहरनानै गाननो हागोन ओरैबायदि एफर्डेबल प्राइसआवनो मोननाय बेफोर प्रडाक्ट्सफोरा बारा दामनि नङा आरोना हाय नैबे कालारा बे ब्लू कालारनिखौहाय आङो स्कार्ट एन्ड टप बिहरदों आरोना स' माबोरैहाय जायो आं नोंथांमोननो गाननानै दिन्थिगोन नैबेयो जाहैबाय स्कार्टआ नै ओमफ्रायहाय नैबे जाहैबाय टपआ बेयावहाय लं स्ट्रेप दङ आरोना बेखौहाय गावनि साइज मथे गावनि गोसो बायदियै नोंथांमोना बेयावहाय टाइ आप खालामनो हागोन (28) साइजनि आरोना नैबे व्हाइट कालारनि शर्ट्सखौहाय बिहरदों आङो बेबायदि आरोना स' बेखौहाय गाननो बिराद एक्साइटेड आङो स' बेफोरखौहाय आङो माखौहाय दायो आं नोंथांमोननो दिन्थिबाय बेखौहाय आङो दायो गाननानै दिन्थिनोसै स' नोंथांमोना नायलांबाय थादो So guys, बेखिनियानोमोन जाखिनि अर्डार खालामबाय आं दिन्थिजोबखाबाय नोंथांमोननो आरो जिहेतु आङो नोंथांमोननो आं मा बिहरो मा मायो नोंथांमोननो दिन्थिखायो so thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye next भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन दे